बेखौ मा कलेज होनोमोनलाय? मडेल कलेज गोदान लुगासिनो लोगोफोर मडेल कलेज निकाटा साइडआव नै बेरायफैदों बेवहायनि फिसाजोनि दै सारनायमोन आरो फैलाव दुब्लि गोदान लुगासिनो मडेल कलेज बै दालांजों फैदों आरो थ' बिदिब्ला थाबायबाय थानोसै नायलांदो ओरैबायदि अखा हादों दिनै मोनायाव अन्थाइ फिसानि अन्थाइ मोननैबो गोलैदोंथ' फिसा गिदिर ओमफ्राय हरै माबायाव बारजों अखाजोंल' नै बोरमाया खिथु खिथु फैबावबाय नै दैस्लुं थालायलायनाय बेयाव मा माबा नायदों माथो हाग्रासो हाग्रा रज'दों ए दै दङ नै बिफां फांसे एसे गायलायलायथारदों गैला बोरमा गाबलायलायथारबाय बालाबो दंफैखालै माबा लुगोनदां नै दालाङा बेजोंनो फैदों जों थाबायनानै आरो दा बेजों थांफिनसै मैयानो फैदोंमोन आं फैनाय जानाय लोंनायखौ खेबासै दिनै फैलाव दुब्लि फोथार नुनानै खेबनो लुगैबाय नै लामाया मालाय मोजांथारसै आगोलथ' बिदियानो नङामोन दालाङाबोथ' माबासो फुरा ओरै साफा मोजां जाथारबाय लामाया BM RL माबासो होनफ्लांलायलांदों गय बागान हरै दैया जा मोजां फैबाय ओरैबो नै दालां गाखोनोसै मेंबायहाय दालां गाखोलायनानै दुगैनोनो जा स्राय स्राय बोहैथारदों आवगोल दुगैयोमोन ना बेहायनो दाथ' दालां जाबाय दल' थाले मोजां सानसो बोहैखादोंलै स्रां स्रांथार दैयाबो गोबोरखिया नायलाय गागोन गोबोरखिया नाय गोबोरखिया गागोन थाबोबाय दैया जामिनाखा स्रां स्रां बेखौ होनदां लखबना मालाय एसे ओरैनोसो ओंखारनायखौ हालेरबो मोनला माबा संबा माबाया जि मानलादोंहाय जल थालाहाय दाखोराव गागोन दाखोराव ब्रह्म मन्दिर बानायदों ज' रायजोयैनो ब्रह्म मन्दिर बानायदों गामियाव आरो जायगाया हाग्रा
बेखौ साफा खालामला आरोना हाग्रा दुजोब्बाय नैबेनो दा मन्दिरा मन्दिर दैयाव गागोनलै गैलालाय लोथो थैसोना नै मामोनथाय बियो अफिस ना मामोन मा लुदोंथाय जों मिथिया ट्रेन साफा बानायजोब्बायना सोरबासो दै सिंखारलाय मारै ओरैबो न' ओरैबो न' मालाय न'आवसो लांनो नागिरदों udah ating fungsi मा बुस्थुमोन बे जिरायखांबाय आङो मा बुस्थु बे एफा गोसा जिरायफ्लांबाय आं मबाइला बेटारिबो गैला लोगोफोर आरो मोजां मोनदोंबा प्लिज लाइक शेयर कमेन्ट एन्ड साबस्क्राइब जरूर करना दोस्तों आं एसेयावनो दोनसै बुल हाजाला दंजोबो नै अब्ला बिदिबा बिदाय लाबाय लोगोफोर बाय बाय